खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 6 फेब्रुवारि 2023 बारायजाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव जाथाय। आसाम सोरखारा आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेननि बेरेखा उन्दै गथ'फोरखौ जुलि लाग्राफोरखौ हमबाय थानाय समावनो बे जाथाया सोराङाव फैदों। आसामनि काछार जिल्लानि सिङाव थानाय कासपुर गामिनि सासे 17 बोसोर बैसोनि सिख्लासाया गावनि गोसोथोनाय सेंग्राजों जुलि खालामनो मोनैनि जाहोनाव गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। नाथाय बे जाथाया एबा जुलि खालामनो मोनैनि गावनि जिउखौ गावनो फोजोबनाया बेसेबां सैथो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव काछार पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। भारत सोरखारा चाइना हादोरनि बेरेखा आरोबाव गोख्रों थांखि लादों। भारत आरो चाइना हादोरनि गेजेराव थांनाय गोलाव समनिफ्रायनो सिमनानि जेंनाया सोलिगासिनो दङ आरो बे जेंनानि गेजेराव मोन्नैबो हादोरनि सान्थ्रि हान्जाफोरा खहा जादों। नाथाय मोन्नैबो हादोरा सिमनानि जेंनाखौ लानानै दासिमबो खौसे जायाखै। बेबायदि समावनो भारत सोरखारा आरोबाव चाइना हादोरनि मोन 232 चाइनिज एप्लिकेशनफोरखौ बेन खालामबावदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा बियाब बाथौ गौथुमनि 37थि बोसोरसालिया जथुम्मायाव बर' सावथुन मुलुगनि सुंथाब सावथुननि मुंदांखा फावगिरि आरो फेस्ला दिन्थिगिरि प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा बाहागो लादों। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। लाइमोनफ्रा जेनेबा दानि जों सर्ट फिल्म बानायबाय थानाय बेखौ बिराद गोबां मानसियानो गोबां लाइमोनफ्रा मोजां मोनदों जे कमेन्टफ्राव नायबा बुजियो। नाथाय बिनि गेजेरावनो हाबसननानै साफा सानैया दुखुनांथाव कमेन्ट हरो बे आलदा मेटार। सैसोनो हानायासो मोनसे जोंनि गुन जानांगौ आरोखि। जों बेखौ जेबो साना। बिथाङाबो सानसे सोलायनानै मोजां कमेन्ट हग्रा जागोन बिदि आरोखि। ओमफ्राय जोङो बेखौनो सेस्था खालामो सर्ट फिल्मनि गेजेरजों जेन' जोंनि समाजनि कयेकटा जे थुलुंगानाय रादाबखौ जेन' जों लाबोनो हायो बेखौ जों गोसो होनानै मावनाय जायो। जास्ट जोङो एन्टारटेनमेन्ट लानो बा फैसा खामायनो बेखौल' जोंहा माबा धान्दा गैया आरोखि। जास्ट जों मोजां मोनो, जोंबो गोजोननाय मोनो आरो जोंनि खामानियानो दा जेनेबा जोङो सोरखौबा दुखुआव थानाय, टेनसनाव थानाय, दुखु मोनहाबनानै थानाय न'खरफ्राव जेंनाजों बुंफबनाय सुबुंफोरखौ जों एसेसो मिनिस्लुनायनि खबाम जोङो लाबोनो हायो खोमा होननानैसो जों बे खामानिखौ मावो। Only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. जों सुबुं माहारि जाबायबा मिनिस्लुनांगोन, गोरोबनानै थानांगोन समाजजों, धोरोमजों। जा जोङो बेखौनो सर्ट फिल्मनि गेजेरजों जों थुलुंगानायनि जोंबो समाजखौ माबेबा मोनसे जों थुलुंगा एसे होनो हायो खोमा। जोंथ' थाखानि मालदार नङा, रांखावरिनि जोंनाव बाख्रि गैया, जों एसे गरिब मानसि। जा समाजखौ जोङो बेजोंनो एसे जोङो थैजासिम एसे थुलुंगा होलांदिनि होननानै जों सानलायनानै खामानिखौ मावो आरोखि। बिटिआरआव आरोबाव इभिकसन खालामनो थाखाय साखा फारा खालामदों। बिटिआरनि गेदेर गोलाव सुबुंफोरनि आयेननि बेरेखा हाफोराव साहा बागान लुफुंनायफोरखौ फैगौ 7 साननि गेजेराव इभिकसन खालामगोन होननानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव रोखा बुंथिदों। लोगोसे बिटिसिनि बारग' गायखुंगिरि हाग्रा महिलारि बिथाङा बे समाव हिमालय हाजोआव तपस्या खालामगासिनो होननानैबो फोरमायदों। बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। लोगोसे बिथाङा गर्जन मुसाहारि बिथांखौबो सासे नेवलाय बायदि सुबुंसो होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंनाय बायदिब्ला गोबां बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा हाथियार गथायदों। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। আৰু আপোনালোকে মিডিয়াত আজি কৈ থৈছোঁ 7 দিনৰ ভিতৰত ডাঙৰ ডাঙৰ মানুহৰ যিকেইটা মানে মাটি কব্জা কৰি থোৱা আছে, চাহ বাগান আছে, কিবা আছে, সেই আটাইবিলাক ইভিকশ্যন হ'বলৈ গৈছে। 7 দিনৰ ভিতৰত বিটিআৰৰ ধুমুহা এটা হ'বলৈ গৈ আছে ইভিকশ্যনৰ নামত। ছাৰ বিপ্লৱে সকলোৱে জানে জানুৱাৰীত কাৰ ভাল দিন আহিলে। জানুৱাৰীত আমাৰ বিটিআৰ এক্সটেনশ্যন হ'ল। জানুৱাৰীত আমি শোণিতপুৰ, বিশ্বনাথ, গহপুৰলৈ আমি এক্সটেনশ্যন পালোঁ। আৰু যি ব্যক্তিহে কৈছিলে মই তাকে ভাবোঁ মানে বিপিএফৰ যি নেতৃত্ব দিয়া MLA আমাৰ ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াই কৈছিলে জানুৱাৰী ভাল। এতিয়া জানুৱাৰীত কি কি হ'ল আপোনালোকে গমে পাই আছে।
জানুৱাৰীত BPFৰ ডাঙৰ মানুহবিলাকে AK-47 লৈ ধৰা খাইছে দেখাত 3জন ধৰা খাইছে আণ্ডাৰগ্ৰাউণ্ডৰ কমেও 100 BPFৰ লিডাৰবিলাকে আৰ্মছ লে ডাউন কৰিছে সেই কথাবিলাক আমি বিটিআৰ ৰাইজক জনাব খোজা নাই কাৰণ বহু আতংক হৈ যাব সেই আতংককো আমি অলপ মানে বচাই ৰখাৰ কাৰণে আমি সেই মানুহবিলাকৰ নামটো ক'ব খোজা নাই কিন্তু আপোনালোকৰ মিডিয়াত কৈছোঁ 100জনৰ বেছি BPFৰ লিডাৰবিলাকে আৰ্মছ লে ডাউন কৰিছে যোৱা 2 মাহৰ ভিতৰত আৰু তাৰ লগতে আৰু গমে পায় ৰবিৰাম নাৰ্জাৰীয়ে মুছলমান সমাজক মানে ঠাট্টা কৰি পেলাই ৰাজনীতি কৰি আহি আছে যেনেকুৱা আল্লাহৰ নাম লৈ পেলাই ভাল দিন আহিব বুলি কৈছোঁ মই এখেতক কৈছোঁ আল্লাহ যদি সচ্চা বান্দা হ'ব খোজে তেনেহ'লে ৰবিৰাম নাৰ্জাৰীয়ে আগতে চুলাকৰণ অৰ্থটো হ'ল ইয়াক কি বুলি কয় মুছলমান মানুহে সৰু মানে জেণ্ডাৰৰ এটা মানে এক্টিভিটি এটা থাকে সেইটো কৰি ল'ব লাগিব তেতিয়াহে আল্লাই তাক নিজৰ সচ্চা বান্দা বুলি ধৰি ল'ব গতিকে এটা ব্ৰহ্ম সমাজৰ মানুহ হৈ পেলাই আল্লাহৰ নাম লৈ পেলাই তেনেধৰণৰ মন্তব্য কৰাৰ কাৰণে আজি BPF ধ্বংসমূৰ্তি দি গৈছে আৰু ৰবিৰাম নাৰ্জাৰী শনি হয় ৰবিৰাম নাৰ্জাৰী যোনটো দলত যাব সেই দলটো ধ্বংস হ'ব আৰু ইটোৱে BPFৰ হৈ আছে ধন্যবাদ দিব লাগিব কাৰণ মোৰ কথা শুনিলে বহুত দিন কোৱাৰ পিছত মোৰ কথা শুনি পেলাই আজি সঁচাকৈ হিমালয়ত এতিয়া তেখেতে তপস্যা কৰি আছে মই এখেতৰ বিষয়ে বেছি ক'ব খোজা নহয় থেংক ইউ বুলিহে দিব খুজিছোঁ বিৰাট ভাল পাইছোঁ তেখেতে আজি হিমালয়ত তপস্যা কৰি আছে नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि